Ini mandai bazar ni, sini je mandai ni party piece, BJP party piece, BJP party piece so, ramdi 7টা 7:30 di iwo, di Pramod hani borok khai, or sebaik-baik hor sangi selangkan. Aman bagi खबर मामा लोग लेकिन आं yang phone थाबे पुलिस ने खबर का जदन खबर का बरक के पुलिस ओके साइबे आं जाव सांपुइ लावो का ओलो खबर नाय ने मानी पुलिस नि बुसकांगो न अ तिब्रामत नि जे गुन्दारो हररि गलां आबनि बागै आं पुलिस प्रशासन न थानाय पुलिस नि बुसकांगो जुदि तिब्रा मथाने बरक जुदि हररि तं खांखाय बर तांगि रंया निचो आजागाव कयजना बंलगिबो गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो तिनि जाराव बाहाय सामं खायनारानो आं बिशेष खाय बंनो वार्निं रेना मुसुंगो नर तिब्रासा दफा दफा हानि बुलायलायि बरनो बुवै सिकिर बुवै बखर फातिर बुवै नर कोन दिन दफाने काहामनि बागै नर नायाबो नर गाय निजिनि बहक कुंनानि निजिनि न काहाम खायनानि अमनि बादे दाय कोन गरिखानो आबन बागै तिन तिब्रामथारो বিশেষ করে তিনি তিব্রামতর 5 নিমো বং প্রোগ্রাম দङ आवन बगे आं दिनो अकंनो सानाय 5 निमो छिनि भारत जनता पार्टी बीजेपी नि फ्लेग काजे दङ न बरक केबनो सिंगावै फ्लेग न फुजै खिबका आं आवन बगे आं एफेयार खाय कारण जों जे सायमामानि कोनो दलनि फ्लेग न फुइना हांगाय अ दलनि जे नायखल दङ अ जामान फान फुन खायना नांनाय सिंहरन नांनाय एफोर जे सिस्टेम दङ न अ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबनो खाया बर बाहुदिर भुनुगो सेंसें निजिना राजा हानि वांसुगै अबाके जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थुङाव खेबते फियो आबनि बगै दिनै जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनान गलांमानि अ हर फनान रंनो बर अर 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्टबो दङ 6-7 जना बर अरन बर गोबां माने बाजार से पाइबेको बर पुस्तकाव पूजानि जदन हम दं खाय असामताय नायनानि बाजार हाति खायनानि पाइनाय ओगो पाइनाय रक बाजार खायनाय रक हालाय जदन फाजा जथन कासे आतंक कौमि किरलायमानि ओंइ दंखा अ किरिमा बिसिमो से दिने अबा हाकेंलै दं हांगाय बर द तिब्रासान थांजा नांनाय अमा हाय बर तिब्रासान थांजा नाया बर ककसिमसे थांजा किन्तु बर कोनो दिन तिब्रासान हांग्राय बगे बर नाया दिने बीजेपी पार्टी बिसबाय तमनाय कोनो माना करे अर नासिलना बादे ताय कोनो करे कयदिन सिगां नर खोना 2 दिन सिगां हेजामाराव जिनि जनजाति मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट मंगलदेव बर्मन बखर फाद्रि बुका सब बुजाखा तिब्रासान बुजाखा किन्तु गोबां बरक दिनि अ जागा कमेन्ट खायो ए बीजेपी खायनिके सै मुसुक तो नों तिब्रा मथा खायनिके बुखन नों बो सोंजानि बरं राजा नोंके आसे बरक काहा हा कक सानसे रेगियाखौ दाखनो कक नि बुखनि कक सानसे रेगियाखौ सै मुसुक आपनि मांसिको बंगको हे दूर अब हाय मांसिको बर द राजनीति खायने बर बंनि दलनि जे अजामा हजंनाय बर नुगे दा बाहाय अ कमेन्ट खायदोमन नुगे दा बुसु छिपलाय खबर अब आमन बाय सोंबो सादै गलायो सोंबो सावावन बले सोंबो केबे बियोग्या नाय जागा बुसु तिब्रा मथान बर बुसु फादम अ केबे माथान बन बियोग्या जों आमन बगै सादै गलायो दिनि जारा निउस वालानो आं सानाय सिनि मिडिया फ्रेन्ड संनो नर बबनो बुगा खेदि मिडिया नि सामं फोकास खायनानि जदनो फोकास खायमानो ब जागा हामियां दंखा ब जागा काहामुं दंखा ब जागा दम खालायना नां मिडिया पार्सन ब आबनो फोकास मा खायनाय आदिनि मनु खाना फरकसा सिनि तिब्रासा बर मिडिया पार्सन बर बुजा बुसुग राजिमा सिजा बयखे मोनयो नोंके तिब्रा लेन गेटा लेन हनि अर दिल्ली थाङे मसां खाय गुरै रांकामै खाय फयो अरके तिब्रासानि गोबां मानसिनि तिब्रा मसा खाय मानुं दं मासाया गोबां मा दङ बं माखे नों नायलिया नोंना गेटा तिब्रा लेन नायनाय तिब्रासान हांकरिनो नायनायबो आमन बगै
जों अलरेडि एफआईआर बो खायनाय बुस्थुआव एफआईआर खायनाय जे नांगौमानि सरकार बागै जे प्रसेस आ प्रसेस जों खायनाय आमसे खायनो मीडिया पर्सन बेला बेला हामबायबो आं निजेबो हरन निजे सय हामियापान मा फाइयाव मानदायो तांना कक्लायावबो अ मानदाय बासिन बरक साना नांनाय सायमाना नांनाय अ मानदाय बासिन बर रक बुजिना नांनाय दिने दुगान दोनाय जातिर बो थलायनाय बर बुजिना नांनाय अ पुलिस प्रशासन आं हाइन दायो हा आइके आसुलाय दङ गबलाय दङ yang bohok itu manusia bohok kuman polisi faile ulo ke dol ke ami tai bara kok salia jodoh nana hambai hor kaham ini जों मानदाय बाजारनि sini जों मानदाय नि पार्टी पिस बा बीजेपी पार्टी पिस और बीजेपी पार्टी पिसो रमदी 7टा 7:30 दी वो टिप्रामो थानी बररो खाई और सुबाई बाई हर थांगे लांखा आमन बागै खबर मामा लगे लगे न आं yang फन थाइबै पुलिस नाव खबर का जदन खबर का बरक के पुलिस ओके साइमे आइ जाव थांफै लावो का ओलो खबर नाय नेमानि पुलिस नि बुस्तांगो न अ टिप्रामो थानी जे गुन्दारो हररि गलां आबनि बागै आं पुलिस प्रशासन न थानाय पुलिस नि बुस्तांगो जुदि टिप्रा मो थाने बरक जुदि हररि तंग खांखाय बर तांगि रंगिया निचो आजागाव कयजना बंग लगिबो गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो तिनि जाराव बाहाय सामं खायनारानो आं विशेष खाय बंनो वार्निं रेना मुसुंगो नरो तिब्रासा दफा हानि बुलायलायि बरनो बुवै सिकिर बुवै बखर फातिर बुरै नरो कोन दिने दफानि काहामनि बागै नरो नायाबो नरो गाय निजिनि बहक पुंनानि निजिनि न काहाम खायनानि अमनि बादे ताय कोन गरि खानंनि आबन बागै तिन तिब्रामा थारो विशेष खाय तिनि तिब्रामा थारो पातनिमो बं प्रोग्राम दंगो आबन बागै आं तिनि अ कोनो सनाय पातनिमो छिनि भारत जनता पार्टी बीजेपी नि फ्लेग काजे तंगनो बरक केबनो सिंगियावै फ्लेग न फुजै खिमका आं आबन बागै आं एफआईआर खायनि कारण जों जे सायमामानि कोनो दलनि फ्लेग न फुइना हांगाय अ दलनि जे नायखल दङ अ दामा फान फुन खायना नांनाय सुमहरन नांनाय एफरे जे सिस्टेम दंनो अ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबनो खाया बर बाहुदिर फुनगो सेंसें निजिना राजा हानि वांसुगो अ बाहागे जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थंगो खेबते फियो आबनि बगै दिनि जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनान गलांमानि अ हर फनान रंनो बर 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्टबो दङ 6-7 जना बर अरन बर गोबां माने बाजार से पाइबेको बरक बुस्तांगो पूजानि जदन हम दं खाय असामताय नायनानि बाजार खाति खायनानि पाइनाय ओगो पाइनाय रक बाजार खायनाय रक फालनाय जदन फाजा जथन कासे आतंक कौमि किरलायमानि ओंगि दंखा अ किरिमा बिसिमो से दिने अ बाहागेंलाय दं हांखाय बर द तिब्रासान थांसा नांनाय अमाहाय बर तिब्रासान थांसा नाया बर ककसिमसे थांसा किन्तु बर कोनो दिन तिब्रासान हांग्राय बागे बर नाया दिनि बीजेपी पार्टी बिसबाय तमनाय कोनो माना करे और नासिलना बादे ताय कोनो गरै कयदिन सिगां नर खोना 2 दिन सिगां हेजामाराव जिनि जनजाति मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट मंगलदेव बर्मन बखर फादिर बुखा सब बुजाखा तिब्रासान बुजाखा किन्तु गोबां बरक तिनि अ जागा कमेन्ट खायो ए बीजेपी खायनिके सै मुसुक तो नों तिब्रा मथा खायनिके बुखन नों बो संसारि बरं गाजा नोंखा आस बरक काहाम हा कक सानसे रेगियाखौ दाखनो कक नि बुखनि कक सानसे रेगियाखौ सै मुसुक आपनि मांसिको बंगको हे दूर अब हाय मांसिको बर द राजनीति खायनाय बर बंनि दलनि जे अजामा हजंनाय बर नुगे दा बाहाय अ कमेन्ट खायदोंमोन नुगे दा बुसु छिपलाय खबर अब आमन बाय सोंबो साजाय गलायो सोंबो सावावन बागै सोंबो केबे बियो गया नाय जागा बुसु तिब्रा मथान बर बुसु फादं अ केबे माथान थियो गेजों आमन बागै
সাথে গেলেও তিনি যারা নিউজ চালানো আং সানাই সিনি মিডিয়া ফ্রেন্ড হনো নর ববনো ফোকাস খাইদি মিডিয়া ni samung ফোকাস খাইনি যতনো ফোকাস খাইমানো ব জায়গা হামজাং দংখা ব জায়গা কাহামুং দংখা ব জায়গা দম খালাইনা নাং মিডিয়া পারসন ব আপনো ফোকাস মা খাইনাই আজিনি মো নুখানা ফরকসা সিনি তিব্রাসা বরক মিডিয়া পারসন বরক বুজা বুঝতে গেছে মাই সিনজা বইखे मोनयो नोंखे त्रिपुरा लेन गेट लेन होनो अर दिल्ली थाङै मसां खाय गुरै रां कामाय खाय फैयो अरके त्रिपुरा साननि गोबां मानसिनि त्रिपुरा मसा खाय मानुं दं मासाया गोबां मा दङ बं माखे नों नायलिया नोंना गेट त्रिपुरा लेन नायनाय त्रिपुरा सान हांकरायनो नायनाय बो आमोन बगै जों अलरेडि एफआईआर बो खायनाय बुस्थां एफआईआर खायनाय जे नांगौमानि सरकार बगै जे प्रसेस आ प्रसेस जों खायनाय आमसि थाइनो media person bela bela hambai ro ang nije bo horon nije sori hamya pan ma phayo mandayo tang yang na kokle abo o mandai basin borok sana nangnai saimana nangnai o mandai basini borok bujina nangnai dine dugan nai jatir bo thlanye borok bujina nangnai o police proshashan na mahin dayu ha aing ke asulai dong goblai dong yang bohok te dong nugya bohok kuman polisi phaile loke dol ke ami tai bara kok salia jodona hambai hor kaham ini जों mandai badarni sini जों mandai ni party piece ba BJP party piece o BJP party piece o romdi 7টা 7:30 di iwo di pramothani borok khai oro subai bai hor thang selangkan amani bagi खबर मामा लगे लगे न आं yang phone thaibai police tang खबर ka जदन खबर का बरक के पुलिस ओके साइबे आं जाव सांपु लावो का ओलो खबर नाय नेमानि पुलिस नि बुस्तांगो न अ तिब्रामथनि जे गुन्दारो हररि गलां आबनि बागै आं पुलिस प्रशासन न थानाय पुलिस नि बुस्तांगो जुदि तिब्रा मथानि बरक जुदि हररि तं खांखाय बर तांगि रंया निचो आजागाव बायजना बं लगिबो गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो तिनि जाराव बाहाय सामं खायनारानो आं विशेष kai bangno warning rena musungo naro tibrasa dofa hani bulai lai borno boi sikir boi bokor khatir boi naro kon din dofa ne kaham de bagi naro nayabo naro gai nijini bohok pungnani nijini nok kaham khainani omni bade dai kun gri khanon abon bagi tin tibramatharo विशेष kai tin tibramatharo patni mobong program tongo abon bagi ang tino o kono sanai पात निवचिनि भारतीय जनता पार्टी बीजेपी नि फ्लैग काजे तंगनो बरक केबनो संग्या ओइ फ्लैग न फुसे खिबका आं आबन बगबा आं एफआईआर खानि कारण जों जे साइमामानि कोनो दलनि फ्लैग न फुइना हांगाय ओ दलनि जे नायखल दङ ओ दामा फान फुन खायना नांनाय सुमहरन नांनाय एफरे जे सिस्टेम दङनो ओ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबन खाया बर बाहुदिर फुनगो सेंसें निजिना राजा हनि वानसुगो ओ बाके जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थंगो केबते फियो आबनि बगै दिनै जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनान गलांमानि अ हर फनान रंनो बर अर 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्ट दङ 6-7 जना बर अरन बर गोबां माने बाजार से पाइबेको बर पुस्तकाव पूजानि जदन हम दं खाय असमताय नायनानि बाजार हाति खायनानि पाइनाय ओगो पाइनाय रक बाजार खायनाय रक हालनाय जदन फाजा जथन कासे आतंक कमि किरलायमानि ओंइ दंखा ओ किरिमा बिसिमो से दिनै अ बाहायकेंलाय दं हांखाय बर द तिब्रासान थांजा नांनाय अमाहाय बर तिब्रासान थांजा नाया बर ककसिमसे थांजा किन्तु बर कुनो दिन तिब्रासान हांग्राय बगे बर नाया दिनै बिजेपि पार्टी बिसबाय तमनाय
কোনো মানা করে অর নাইছিল না বাদে তাই কোনো করে কয়েকদিন সেখান নর খানা খানা 2 দিন সেখান হেজা মারাও যিনি জনজাতি মোর্চানি ভাইস প্রেসিডেন্ট মঙ্গলদেব বর্মন বখর ফাদ্রি বুকা সব বুঝাখা তিব্রাসান বুঝাখা কিন্তু গোबां বরক তিনি অ জায়গা কমেন্ট খাইও বিজেপি খাইনিকে সৈ মুসুক তো नों तिब्रा मता खाइनायखौ बोखोन नोंखौ ब सोंजानि बरं गाजा नोंखौ आसो बरक काहां हा कक सानोसो रोगियाखौ दाखनो कक नि बुखुंनि कक सानोसो रोगियाखौ सै मुसुक आपनि मांसिखौ बंगको हे दूर अब हाय मांसिखौ बर द राजनीति खाइनाय बर बंनि दलनि जे अजामा हजोंनाय बर नुगे दा अब हाय अ कमेन्ट खाइदोंमोन नुगे दा बुसु छिपलाय खबर अब आमन बाय सोंबो सादै गलायो सोंबो सावामन बले सोंबो केबे बियोगिया नाय जागा बुसु तिब्रा मथान बरक फांदं अ केबे माथान बन बियोगिया जों आमन बगै साथै गलायो दिनै जारा निउस वालानो आं सानाय सिनि मिडिया फ्रेन्ड सनो नर बबनो फुकास खादि मिडिया नि सामुं फुकास खायनानि जतनो फुकास खायमान ब जागा हामियां दंखा ब जागा काहामुं दंखा ब जागा दम खालायनो नां मिडिया पार्सन ब आपनो फुकास मा खायनाय आदिनि मनु खाना फरकसा सिनि तिब्रासा बरक मिडिया पार्सन बरक बुजा बुसगला जिमा सिजा बयखे मोनयो नोंखे तिब्रा लेन गेटा लेन होनि अर दिल्ली थाङै मसां खाय गुरै रां कामाय खाय पायो अरके तिब्रा सानि गोबां मानसिनि तिब्रा मसा खाय मा नंदों मासाया गोबां मा दङ बं माखे नों नायलिया नोंना गेटा तिब्रा लेन नाय तिब्रा सान हांकरिनो नाय बो आमन बगै जों अलरेडी एफआईआर बो खायनाय बुस्थां एफआईआर खायनाय जे नांगौमानि सरकार बगै जे प्रोसेस आ प्रोसेस जों खायनाय आमसु साइनो मीडिया पर्सन बेला बेला हामबाय आं निजे हर निजे सय हामियापान मा फाइयाव मानदायो तांयना कक्लायावबो अ मानदाय बासिन बरक थाना नांनाय सायमाना नांनाय अ मानदाय बासिन बरक बुजिना नांनाय दिने दुगान दोनाय जातिर बत खालायनाय बरक बुजिना नांनाय अ पुलिस प्रशासन आं हाइन दायो हा आयके आसुलाय दङ गबलाय दङ यां बहक दङ नुजा बहक मान परिसे फाइले लके दल दल के आमी ताइ बारा कक सालिया जदन हामबाय हर काहाम ini जों मानदाय बाजारनि सिनि जे मानदायनि पार्टी पिस बा बीजेपी पार्टी पिस और बीजेपी पार्टी पिस रमदी 7टा 7:30 दिगो तिब्रा मथानि बररक खायि और सुबाय बाय हर थांनि लांखा आमन बागै खबर मामा लगे लगे न आं yang फन खायबै पुलिस नाव खबर का जदन खबर का बरक के पुलिस ओके साइबे आं जाव सांपु लावो का ओलो खबर नाय नेमानि पुलिस नि बुस्थांगो न अ तिब्रा मथानि जे गुन्दार हरि गलां आबनि बागै आं पुलिस प्रशासन न थानाय पुलिस नि बुस्थांगो जुदि तिब्रा मथानि बरक जुदि हरि तंग खांखाय बर तांगि रंगिया निचो आजागाव कयजना बं लगिबो गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो दिनै जाराव बाहाय सामं खायनारानो आं विशेष खाय बंनो वार्निं होना मुसुंगो नर तिब्रासा दफा दफा हानि बुलायलायि बरनो बुवै सिकिर बुवै बखर फातिर बुवै नर कोन दिन दफानि काहामनि बागै नर नायाबो नर गाय निजिनि बहक पुंनानि निजिनि न काहाम खायनानि अमनि बादे दाय कोन गैखानो आबन बगै दिन तिब्रा मथारो विशेष खाय दिन तिब्रा मथारो पातनिमो बं प्रोग्राम दङ आबन बगै आं दिनो अ कोनो सानाय पातनिमो छिनि भारतीय जनता पार्टी बीजेपी नि फ्लेग काजे कमनो बरक केबनो सिंगावै फ्लेग न फुजै खिबका आं आबन बगै आं एफआईआर खायनि कारण जों जे सायमामानि कोनो दलनि फ्लेग न फुइना हांगाय अ दलनि जे नायखल दङ अ दामान फान फोन खायना नांनाय सुमहरन नांनाय एफरे जे सिस्टेम दङनो अ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबनो खाया बर बाहुदिर भुनुगो सेंसें निजिना राजा हानि वांसुगै अ बाहागे जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थुंगाव केबते फियो
Abin bagai dini je sini je mandanya je party bisa je hot thonan kelamani hot thonan orang borok orang 6-7 jona tongo so police report tongo 6-7 jona borok orang borok gobang mas mani bazar se pai be aku borok pus tango puja ni jodono hom dong kai osamotai nyanya ni bazar hati khanya ni painai ugo painai rok bazar khanya rok halai jodono phajak joton kacha atong kongi kirilai mani ngi tongkha o kirima bisingo se dini oba hakeng lai tongha kai borok da 10% thamsa nangnai oma hai borok 10% thamsa naya borok kok simse thamsa কিন্তু borok কোনো দিনও 10% হামক্রাই বাগে বর নায়া দিনি দিনি বিজেপি পার্টি বি সবাই তা মানে কোনো মানা করে অর নাসিল না বাদে তাই কোনো করে কয়েকদিন সেখান নর খানা খানা 2 দিন সেখান হেজা মারাও যিনি জনজাতি মোর্চানি ভাইস প্রেসিডেন্ট মঙ্গলদেব বর্মন বখর ফাদ্রি বুকা সব বুঝাখা 10% বুঝাখা কিন্তু গোবাং বরক তিনি ও জায়গা কমেন্ট খাইও এ বিজেপি খাইনিকে সই মুসুক তো নং 10% মতা খাইনিকে বুকেন নং বো সংসানি বরং কাজা নং আসে বরক কাহাম ha kok sana sering dia ko takono kok ni bukung ni kok sana sering dia ko sering musuh kap ni mangsi ko bong ko he dur awa hai mangsi ko bor da rasi di khanye boro bong ni dol ni je oda ma hanjang nai bor nu ge da awa hai o comment khai to man nu ge da busu chiplai ka boro bo amon bai sungmo sadai kalayo sungmo sawawan bale sungmo kebe biyo ya nai jaga busu tipra mosan boro busu phantong o kebe masan ton tiyo ge jeng amon bagai সাথে গেলেও তিনি যারা নিউজ চালানো আং সানাই চিনি মিডিয়া ফ্রেন্ড হলো নর বাবুনো ফোকাস খাইদি মিডিয়া নি সামং ফোকাস খাইনি যতনো ফোকাস খাইমানো ব জায়গা হামিয়াং দংখা ব জায়গা কাহামুং দংখা ব জায়গা দম খালাইনা নাং মিডিয়া পারসন ব আবনো ফোকাস মা খাইনাই আদিনি মো নুখানা ফরকসা চিনি তিব্রাসা বড় মিডিয়া পারসন বড় বুঝা বুঝতে আসিমাই সিনজা বইखे मोनयो नोंखे त्रिपुरा लेन गेटा लेन होनो अरो दिल्ली थाङै मसां खाय गुरै रां कामाय खाय बायो अरगे त्रिपुरा साननि गोबां मानसिनि त्रिपुरा मसा खाय मानुं दं मासाया गोबां मा दङ बं माखे नों नायलिया नोंना गेटा त्रिपुरा लेन नायनाय त्रिपुरा सान हामकारि नर नायनाय बो आमोन बगै जों अलरेडि एफआईआर बो खायनाय बुस्थां एफआईआर खायनाय जे नांगौमानि सरकार बगै जे प्रसेस आ प्रसेस जों खायनाय आमसु थाइनो media person bela bela hambai ro ang nije bo horon nije soya hamya par ma phayo mandayo tang na kokle obo o mandai basin borok sana nangnai saimana nangnai o mandai basini borok ro bujina nangnai dine dugan nai jatir bo thanye por bujina nangnai o police prosesan na mahin dayu ha ayang ke bo asulai tongo goblai tongo yang bohok te tongo nuja bohok kuman polisi phaile loke dol ke ami tai bara kok salia jodona hambai hor kaham Welcome to the Department of Microbiology and Biotechnology, School of Natural Sciences, Techno India University, Tripura. The department is aligned with NEP 2020 policy. The course ini जों mandai bazar ni sini जों mandai ni party fees ba BJP party fees o BJP party fees o romdi 7টা 7:30 di iwo
Tipramo thani borok khai oro subai bai hor frangi selangkan. Aman bagi खबर मामा लगे लगे न आं yang phone thaibai police na खबर ka जदन खबर का बरक के पुलिस ओके साइमे आं जाव सांपु जाव का ओलो खबर नाय ने मानी पुलिस नि बुसकांगो न अ तिब्रामो थने जे गुंदारो हरि गलाम आबनि बागै आं पुलिस प्रशासन न थानाय पुलिस नि बुसकांगो जुदि तिब्रा म थाने बरो जुदि हरि तंग खांखाय बर तांगि रंगिया निचो आजागाव कयजना बं लगिबो गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो तिनि जाराव बाहाय सामं खायजारानो आं विशेष kai bangno warning rena musungo naro tibrasa dopa hani bulai lai borno boi sikir boi bokor phatiri boi naro kon din dopa ne kaham de bagi naro nai abo naro gai nijini bohok pungnani nijini nok kaham khanyani omni bade dai kun gri khanon abon bagi tin tibrama tharo विशेष kai tin tibrama tharo pat nimo bang program tongo abon bagi ang tino okongno sanai पाँच निमो छिनि भारतीय जनता पार्टी बीजेपी नि फ्लैग काजे तंगनो बरक केबनो संग्या ओइ फ्लैग न फुसे खिबका आं आबन बगि आं एफेयर खाय कारण जों जे साइमानि कोनो दल नि फ्लैग न फुnya हांगाय ओ दल नि जे नायखल दङ ओ दामा फान फुन खायना नांनाय सुमहरन नांनाय एफरे जे सिस्टेम तंगनो ओ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबन खाया बर बाहुदिर भुनुगो सेंसें निजिना राजा हने वांथुगो ओ बागे जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थंगाव खेबते फियो आबनि बगै दिनै जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनान गलांमानि अ हर फनान रंनो बर अर 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्ट दङ 6-7 जना बर अरन बर गोबां माने बाजार से पाइबेको बर पुस्तकाव पूजानि जदन हम दं खाय असमताय नायनानि बाजार हाति खायनानि पाइनाय ओगो पाइनाय रक बाजार खायनाय रक हालनाय जदन फाजा जथन कासे आतंक कौमि किरलायमानि ओइ दंखा ओ किरिमा बिसिमो से दिनै अ बाहागेंलाय दं हांगाय बरद तिब्रासान थांजा नांनाय अमाहाय बरद तिब्रासान थांजा नाया बर कक्सिमसे थांजा किन्तु बर कोनो दिन तिब्रासान हांग्राय बगे बर नाया दिनै बीजेपी पार्टी बिसबाय तमनाय कोनो माना करे अर नासिल ना बादे ताय कोनो करे कयदिन सिगां नर खोना 2 दिन सिगां हेजामाराव दिनै जनजाति मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट मंगलदेव बर्मन बखर फाद्रि बुका सब बुजाखा तिब्रासान बुजाखा किन्तु गोबां बरक दिनै अ जागा कमेन्ट खायो ए बीजेपी खायनिके सै मुसुक तो नों तिब्रा मथा खायनिके बुखन नों बो सोंजानि बरम थाजा नों आसे बरक काहा हा कक सानसे रगियाखौ दाखनो कक नि बुखनि कक सानसे रगियाखौ सै मुसुक आपनि मांसिको बंगको हे दूर अब हाय मांसिको बर राजनीति खायने बर बंगनि दलनि जे अजामा हजनाय बर नुगे दा बाहाय अ कमेन्ट खायदोमन नुगे दा बुसुक सिप्लाय खबर अब आमन बाय सोंबो सादै गलायो सोंबो सावावन बले सोंबो केबे बियोग्या नाय जागा बुसुक तिब्रा मथान बर बुसुक फादं अ केबे माथान बन बियोग्या जों आमन बगै सादै गलायो दिनै जारा निउस हलानो आं सानाय सिनि मिडिया फ्रेन्ड सम बर बबनो बुका खेदि मिडिया नि सामung फोकास खायनानि जदनो फोकास खायमान ब जागा हामियां दंखा ब जागा काहामुं दंखा ब जागा दम खालायना नां मिडिया पार्सन ब आपनो फोकास मा खायनाय आजिनि म नुखाना फरकसा सिनि तिब्रासा बर मिडिया पार्सन बर बुजा बुसुक राजिमा सिजा बयखे मोनयो नोंखे तिब्रा लेन गेटा लेन हनि अर दिल्ली थाङै मसां खाय गुरै रांकामै खायफायो अरके तिब्रासानि गोबां मानसिनि तिब्रा मसा खायमा नों दं मासाया गोबां मा दङ बं माखे नों नायलिया नोंना गेटा तिब्रा लेन नायनाय तिब्रासान हांकरिनो नायनायबो आमन बगै जों अलरेडि एफआईआर बो खायनाय बुस्थां एफआईआर खायनाय जे नांगौमानि सरकार बगे जे प्रोसेस आ प्रोसेस जों खायनाय आमसु थायनो मीडिया पर्सन बेला बेला हामबायरो आं निजे बो हरन निजे सय हामियापान मा फाययाव मानदायो तांना ककलायावबो अ मानदाय बासिन बरक साना नांनाय सायमाना नांनाय अ मानदाय बासिन बरक बुजिना नांनाय दिने दुगान दोनाय जातिर बो खायनाय बरक बुजिना नांनाय अ पुलिस प्रशासन आं हाइन दायो हा आयके आसुलाय दङ गबलाय दङ यां बहक दङ नुजा बहक मान परिसे फायले लोके दल के आमी ताइ बारा कक सालिया जदन हामबाय हर काहाम
ini जों मान्दाय बाजारनि sini जों मान्दायनि पार्टी अफिस बा बीजेपी पार्टी अफिस और बीजेपी पार्टी अफिसआव रंदी 7টা 7:30 दिगो टिप्रा मथानि बररक फायै और सुबाय बाय हर थांनि लांखान आमनि बागै खबर मामा लगे लगे न आं yang फन थाइबै पुलिसनाव खबर का जदन खबर का बरक के पुलिस ओके साइमे आंजो थांफै लावखाय उलो खबर नायनाय मानि पुलिस नि बुसखाङो न अ टिप्रा मथानि जे गुन्दार हररि गलां आबनि बागै आं पुलिस प्रशासनाव थानाय पुलिस नि बुसखाङो जुदि टिप्रा मथानि बरक जुदि हररि तं खांखाय बर ताङि रंया निचो आजागाव कयजना बंलगिब गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो दिनै जाराव बाहाय सामं खायजारानो आं बिशेष खाय बंनो वार्निं होना मुसुंगो नर टिप्रासा दफा दफा हानि बुलायलायि बरनो बुवै सिकिर बुवै बखर फातिर बुवै नर कोन दिन दफानि काहामनि बागै नर नायाबो नरं गाय निजिनि बहक कुंनानि निजिनि न काहाम खायनानि अमनि बादे दाय कोन गैखानं आबन बागै दिन टिप्रा मथारो বিশেষ করে তিনি টিপ্রা মথর পাঁচ নিমো বং প্রোগ্রাম দङ আমন বাগে आं दिनै अकंनो सानाय पाँच निमो छिनि भारत जनता पार्टी बीजेपी नि फ्लेग काजे दङ न बरक केबनो सिंगावै फ्लेग न फुसै खिबका आं आमन बागे आं एफेयार खानि कारण जों जे साइमामानि कोनो दलनि फ्लेग न फुइना हांगाय अ दलनि जे नायखल दङ अ दामाना फान फुन खायना नांनाय सुमहरना नांनाय एफोर जे सिस्टेम दङ न अ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबनो खाया बर बाहुदिर भुनगु सेंसें निजिना राजा हनि वांसुगै अबाके जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थंगाव केबेते फियो आबनि बगै दिनै जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनानि गलांमानि अ हर फना रंनो बर और 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्टबो दङ 6-7 जना बर अरन बर गोबां माने बाजार से पाइबेको बर पुस्तकाव पूजानि जदन हम दं खाय असामताय नायनानि बाजार हाति खायनानि पाइनाय पाइनाय रक बाजार खायनाय रक हालनाय जदन फाजा जथन कासे आतंक कौमि किरलायमानि ओंगि दंखा अ किरिमा बिसिमो से दिनै अबा हाकेंलै दंहा गाय बर द टिप्रासान थांजा नांनाय अमा हाय बर टिप्रासान थांजा नाया बर ककसिमसे थांजा किन्तु बर कुनु दिन टिप्रासान हांग्राय बागे बर नाया दिनै बीजेपी पार्टी बिसबाय तमनाय कोन माना करे और नासिल ना बादे ताई कुनु करे कयदिन सिगां नर खोना 2 दिन सिगां हेजामाराव दिनै जनजाति मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट मंगलदेव बर्मन बखर फाद्रि बुखा सब बुजाखा टिप्रासान बुजाखा किन्तु गोबां बरक दिनै अ जागा कमेन्ट खायो ए बीजेपी खायनिके सै मुसुक तो नों टिप्रा मथा खायनिके बुखन नों बो सोंजानि बरं राजा नोंके आसे बरक काहा हा कक सानसे रगियाखौ दाखनो कक नि बुखनि कक सानसे रगियाखौ सै मुसुक आपनि मांसिको बंगको हे दूर अब हाय मांसिको बर द राजनीति खायने बर बंनि दलनि जे अजामा हजंनाय बर नुगे दा बाहाय अ कमेन्ट खायदोमन नुगे दा बुसु छिपलाय खबर अब आमन बाय सोंबो सादै गलायो सोंबो सावामन बगै सोंबो केबे बियोग्या नाय जागा बुसु टिप्रा मथान बर बुसु फादं अ केबे मा कानतन बियोग्या जों आमन बगै सादै गलायो दिनै जारा निउस वालानो आं सानाय सिनि मिडिया फ्रेन्ड सङ नर बबनो बुगा खेदि मिडिया नि सामं फोकास खायनानि जदनो फोकास खायमान ब जागा हामियां दंखा ब जागा काहामुं दंखा ब जागा दम खालायना नां मिडिया पार्सन ब आपनो फोकास मा खायनाय आदिनि मनु खाना फरकसा सिनि टिप्रासा बर मिडिया पार्सन बर बुजा बुसुग राजिमा सिजा बयखे मोनयो नोंके टिप्रा लेन गेटा लेन हनि और दिल्ली थाङे मसां खाय गुरै रांकामै खायबायो और के टिप्रासा नि गोबां मानसिनि टिप्रा मसा खाय मानुं दं मासाया गोबां मा दङ बं माखे नों नायलिया नों गेटा टिप्रा लेन नाय टिप्रासा हांकरिनो नायबो आमन बगै जों अलरेडी एफआईआर बो खायनाय बुस्थां एफआईआर खायनाय जे नांगौमानि सरकार बगै जे प्रोसेस आ प्रोसेस जों खायनाय आमसु थायनो मीडिया पर्सन बेला बेला हामबायरो आं निजे बो हरन निजे सय हामियापान मा फायगाव मानदायो तांना ककलायावबो अ मानदाय बासिन बरक साना नांना सायमाना नांनाय अ मानदाय बासिन बरक बुजिना नांनाय दिनै दुगान दोनाय जातिर बो थायनाय बरक बुजिना नांनाय
पुलिस प्रशासन आं हाइन दायो आं के आसुलाय दङ बमलाय दङ yang bohok दङ नुजा bohok कुमान परिसे फाइले उलोके दल दल के आमी ताइ बारा कक सालिया जदन हामबाय हर गाहाम ini जों मान्दाय बाजारनि sini जों मान्दायनि पार्टी फिस बा बीजेपी पार्टी फिस और बीजेपी पार्टी फिसो रमदी 7टा 7:30 दी वो तिब्रामो थानी बररो खाई और सुबाई बाई हर थांग लांखा आमनि बागै खबर मामा लगे लगे न आं yang phone थाइबे पुलिस ना खबर का जदन खबर का बरक के पुलिस ओके साइमी आं जाव सांपु जाव का ओलो खबर नाय ने मानी पुलिस नि बुस्तांगो न अ तिब्रामो थानी जे गुन्दारो हररि गलां आबनि बागै आं पुलिस प्रशासन न थानाय पुलिस नि बुस्तांगो जुदि तिब्रा मो थाने बरो जुदि हररि तं खांखाय बर तांगि रंया निचो आजागाव कयजना बंलगिबो गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो दिनि जाराव बाहाय सामं खायनारानो आं विशेष खाय बंनो वार्निं होना मुसुंगो नर तिब्रासा दफा दफा हानि बुलायलायि बरनो बुवै सिकिर बुवै बखर फातिर बुवै नर कोन दिन दफानि काहामनि बागै नर नायाबो नर गाय निजिनि बहक पुंनानि निजिनि न काहाम खायनानि अमनि बागै दाय कोन गरिखानो आबन बागै तीन तिब्रामा थारो विशेष खाय तीन तिब्रामा थारो पातनिमो बं प्रोग्राम दंगो आबन बागै आं दिनो अ कोनो सनाय पातनिमो छिनि भारतीय जनता पार्टी बीजेपी नि फ्लेग काजे तंगनो बरक केबनो सिंगियावै फ्लेग न फुसै खिबका आं आबन बागै आं एफेयार खायनि कारण जों जे साइमामानि कोनो दलनि फ्लेग न फुइना हांगाय अ दलनि जे नायखल दनो अ दामा फान फुन खायना नांनाय सिंहरन नांनाय एफोर जे सिस्टेम दंमोन अ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबनो खाया बर बाहुदिर फुनगो सेंसें निजिना राजा हानि वांसुगो अ बागे जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थुंगाव केबते फिउ आबनि बगै दिनि जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनान गलांमानि अ हर फनान रंनो बर और 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्ट दङ 6-7 जना बर अरन बर गोबां मासमनि बाजार से पाइबेको बर पुस्तांगो पूजानि जतन हम दं खाय असमताय नायनानि बाजार हाति खायनानि पाइनाय ओगो पाइनाय रक बाजार खायनाय रक फालनाय जतन फाजा जतन कासे आतंक कौमि किरलायमानि ओंइ दंखा अ किरिमा बिसिमो से दिने अ बाहागेंलै दं हांगाय बर द तिब्रासान थांजा नांनाय अमाहाय बर तिब्रासान थांजा नाया बर ककसिमसे थांजा किन्तु बर कोनो दिन तिब्रासान हांग्राय बगे बर नाया दिनि बीजेपी पार्टी बिसबाय तमनाय कोनो माना करे और नासिलना बादे ताय कोनो करे कयदिन सिगां नर खोना 2 दिन सिगां हेजामाराव दिनि जनजाति मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट मंगलदेव बर्मन बखर फाद्रि बुखा सब बुजाखा तिब्रासान बुजाखा किन्तु गोबां बर दिनि अ जागा कमेन्ट खायो ए बीजेपी खायनिके सै मुसुक तो नों तिब्रा मथा खायनिके बुखन नों बो संसारि बरं राजा नों आसे बर काहा हा कक सानसे रेगियाखौ दाखनो कक नि बुखनि कक सानसे रेगियाखौ सै मुसुक आपनि मांसिको बंगको हे दूर अब हाय मांसिको बर द राजनीति खायने बर बंनि दलनि जे अजामा हजंनाय बर नुगे दा अब हाय अ कमेन्ट खायदोमन नुगे दा बुसु छिपलाय खबर अब आमन बाय सोंबो सादै गलायो सोंबो सावामन बले सोंबो केबे बियोग्या नाय जागा बुसु तिब्रा मथान बर बुसु फादं अ केबे माथान तन बियोग्या जों आमन बगै सादै गलायो दिनि जारा निउस हलानो आं सानाय सिनि मिडिया फ्रेन्ड सम नर बबनो फुका खायदि मिडिया नि सामं फोकास खायनानि जतन फोकास खायमान ब जागा हामियां दंखा ब जागा काहामुं दंखा ब जागा दम खालायना नां मिडिया पार्सन ब आपनो फोकास मा खायनाय आदिनि म नुखाना फरसा सिनि तिब्रासा बर मिडिया पार्सन बर बुजा बुसुग राजिमा सिजा
বইছে মনিयो नोंखे त्रिपुरा लेन गेट लेन होनी और दिल्ली थांगे मौसम खाई गुरी रांकामे खाई पायो और के त्रिपुरा सनी गोबां मानसिनि त्रिपुरा मसा खाई मानुं दं मासाया गोबां मा दङ बं माखे नों नायलिया नोंना गेट त्रिपुरा लेन नाय त्रिपुरा सन हामकरिनो नाय बो आमोन बगै जों अलरेडी एफआईआर बो खायनाय बुस्थां एफआईआर खायनाय जे नांगौमानि सरकार बगै जे प्रोसेस आ प्रोसेस जों खायनाय आमसो खायनो media person bela bela hambai roi ang nije bo horon nije soi hamya par ma phayo mandayo tang na kokle abo o mandai basin borok sana nangnai saimana nangnai o mandai basini borok bujina nangnai dine dugan renai jatir bot khlanye borok bujina nangnai o police prosesan na mahin dayu ha ayang ke asulai dong goblai dong yang bohok dong nuja bohok man police phaile loke dol ke ami tai bara kok salia jodona hambai hor kaham ini yang mandai bazar ni sini je mandai ni party piece BJP party piece और BJP party piece हो रमदी 7टा 7:30 दी वो त्रिपुरा थानी बरो खाई और सुबाई बाई खर थांगे लांखान आमन बागै खबर मामा लगे लगे न आं yang phone खाइबे पुलिस ना खबर का जदन खबर का बरो के पुलिस ओके साइबे आइ जाव थांफै लावो का ओलो खबर नाय नेमानि पुलिस नि बुसलाङो न अ त्रिपुरा थानी जे गुन्दारो हररि गलां आबनि बागै आं पुलिस प्रशासन न थानाय पुलिस नि बुसलाङो जुदि त्रिपुरा थानी बरो जुदि हररि तं खांखाय बर ताङि रंया निचो आजागाव कयजना बंलगिबो गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो दिनि जाराव बाहाय सामं खायनारानो आं बिशेष खाय बंनो वार्निं होना मुसुंगो नरो त्रिपुरा दफा हानि बुलायलायि बरनो बुवै सिकिर बुवै बखर फातिर बुवै नरो कोन दिन दफानि काहामनि बागै नरो नायाबो नरो गाय निजिनि बहक पुंनानि निजिनि न काहाम खायनानि अमनि बादे दाय कोन गरिखानो आबन बगै दिन त्रिपुरा थारो विशेष खाय दिन त्रिपुरा थारो पातनिमो बं प्रोग्राम दङ आबन बगै आं दिनो अकंनो सानाय पातनिमो छिनि भारत जनता पार्टी BJP नि फ्लेग काजे दङनो बरक केबनो सिंगावै फ्लेग न फुजै किमका आं आबन बगै आं एफआईआर खाय कारण जों जे साइमामानि कोनो दलनि फ्लेग न फुइना हांगाय अ दलनि जे नायखल दङ अ दामा फान फोन खायना नांनाय सिमहरन नांनाय एफरे जे सिस्टेम दङनो अ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबनो खाया बर बाहुदिर भुनुगो सेंसें निजिना राजा हानि वांसुगो अ बाहागे जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थंगो केबते फियो आबनि बगै दिनि जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनान गलांमानि अ हर फनान रंनो बर 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्टबो दङ 6-7 जना बर अरन बर गोबां माने बाजार से पाइबेको बर पुस्तकाव पूजानि जदन हम दं खाय असमताय नायनानि बाजार हाति खायनानि पाइनाय ओगो पाइनाय रक बाजार खायनाय रक फालनाय जदन फाजा जथन कासे आतंक कौमि किरलायमानि ओइ दंखा ओ किरिमा बिसिमो से दिने अ बाहागेंलै दं हांगाय बर द त्रिपुरासान थांजा नांनाय अमाहाय बर त्रिपुरासान थांजा नाया बर ककसिमसे थांजा किन्तु बर कोनो दिन त्रिपुरासान हांग्राय बगे बर नाया दिनि BJP पार्टी बिसबाय तमनाय कोनो माना करे और नासिलना बादे ताय कोनो करे कयदिन सिगां नर खोना 2 दिन सिगां हेजामाराव जिनि जनजाति मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट मंगलदेव बर्मन बखर फाद्रि बुका सब बुजाखा त्रिपुरासान बुजाखा किन्तु गोबां बरक दिनि अ जागा कमेन्ट खायो ए BJP खायनिके सै मुसुक तो नों त्रिपुरा मथा खायनिके बुखन नों बो सोंजानि बरं राजा नों आसे बरक काहाम हा कक सानसे रेगियाखौ दाखनो कक नि बुखनि कक सानसे रेगियाखौ सै मुसुक आपनि मांसिको बंगको हे दूर अब हाय मांसिको बर द राजनीति खायने बर
bongni dol ni je oda ma hanjang nai bor nuge da ba hai o comment khai to man nuge da busu chiplai ka bor bo amon bai sungmo sadai kalayo sungmo sawawan bagai sungmo kebe thiyo kya nai jaga busu tipra mosan bor busu phantong o kebe makan ton thiyo kya jeng amon bagai sadai kalayo dini jara news wala no ang sanai sini media friends hono bor bo no buka khedi media ni samong focus khanya ni jo tono focus khai mano bo jaga hamyang tongkha bo jaga kahamung tongkha bo jaga tom khalaya na media person bo abno focus ma khanyai adini mo nukhana faroksa sini tibrasa borok media person borok buta busuk rajima sinja boike monuyo nengke tibra len geta len hini oro dilli thange mosang khai guri rangkame khai payo orke tibrasa ni gabang ma jini tibra masa khai manung dong masa gabang ma dongo bong ma chen nai lia nena geta tibra len nanyai tibrasa hamkari no nanyai bo amon bagai जों already FIR bo khainai bustang FIR khainai je nangkungmani सरकार बागे जे प्रोसेस आ प्रोसेस जों खायनाय आम जों खायनो मीडिया पर्सन बेला बेला हामबायरो आं निजे बो हरन निजे सरि हामिया पान मा फाययाव मानदायो तांगिंना कक्लायावबो अ मानदाय बासिन बरक साना नांनाय सायमाना नांनाय अ मानदाय बासिन बरर बुजिना नांनाय दिने दुगान दोनाय जातिर बो खायनाय बर बुजिना नांनाय अ पुलिस प्रशासन आ माहिन दायो हा आयके आसुलाय दङ गबलाय दङ यांग बहक दङ नुजा बहक कुमान परिसे फायले लोके दल दल के আমি তাই বারা কক খালিয়া যতন হামবাই হর কাহাম ini जों मांगाय बाजारनि sini जों मांगायनि पार्टी पिस बा बीजेपी पार्टी पिस और बीजेपी पार्टी पिस रमदी 7टा 7:30 दी वो तिब्रामो थानी बररो खाई और सुबाई बाई खर थांग लांखा आमन बागै खबर मामा लगे लगे न आं yang फन थाबे पुलिस न खबर का जदन खबर का बरक के पुलिस ओके साइबे आं जाव सांपुइ लावो का ओलो खबर नाय ने मानी पुलिस नि बुस्तांगो न अ तिब्रामो थानी जे गुंदारो हररि गलाम आबनि बागै आं पुलिस प्रशासन न थानाय पुलिस नि बुस्तांगो जुदि तिब्रा मो थाने बरो जुदि हररि तंग खांखाय बर तांगि रंगिया निचो आजागाव कयजना बंग लगिबो गोदालगा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो दिनि जाराव बाहाय सामं खायनारानो आं विशेष खाय बंनो वार्निं नेना मुसुंगो नरो तिब्रासा दफा दफा हानि बुलायलायि बरनो बोवै सिकिर बोवै बखर फातिर बोवै नरो कोन दिनि दफानि काहामनि बागै नरो नायाबो नरो गाय निजिनि बहक पुंनानि निजिनि न काहाम खायनानि अमनि बादे दाय कोन गरि खानं आबन बागै दिन तिब्रामा थारो विशेष खाय दिन तिब्रामा थारो पातनिमो बं प्रोग्राम दंगो आबन बागै आं दिनो अ कोनो सानाय पातनिमो छिनि भारतीय जनता पार्टी बीजेपी नि फ्लेग काजे तंगनो बरक केबनो सिंगावै फ्लेग न फुसे खिबका आं आबन बागै आं एफेयार खाय कारण जों जे सायमामानि कोनो दलनि फ्लेग न फुnya हांगागै अ दलनि जे नायखल दङ अ दामा फान फुन खायना नांनाय सुंहरना नांनाय एफोर जे सिस्टेम दंमोन अ सिस्टेम खायना नांनाय किन्तु बर आबनो खाया बर बाहुदिर भुनुगो सेंसें निजिना राजा हानि वांसुगै अ बागे जे खायदोंमोन गुन्दागिरि खायदोंमोन बमनो थंगो केबते फियो आबनि बगै दिनि जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनान गलांमानि अ हर फनान रंनो बर अर 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्ट दङ 6-7 जना बर अरन बर गोबां माने बाजार से पाइबेको बरक बुस्तांगो पूजानि जतन हम दं खाय असमताय नायनानि बाजार हाति खायनानि पाइनाय ओगो पाइनाय रक बाजार खायनाय रक फालनाय जतन फाजा जतन कासे आतंक कौमि किरलायमानि ओंगि दंखा ओ किरिमा बिसिमो से दिने अबा हाकेंलाय दं हांगाय बरदति परसान थांजा नांनाय
অমাহাই বড় ত্রিপুরাসান থানসা নাইয়া বড় কক সিমসে থানসা কিন্তু বড় কোনো দিনও ত্রিপুরাসান হামক্রাই বাকি বড় নাইয়া দিনে দিনে বিজেপি পার্টি বিশ্ববাই তামানাই কোনো মানা করে অর নাইছিল না বাদে তাই কোনো করে কয়েকদিন সেখান নর খানা খানা 2 দিন সেখান হেজা মারাও চিনি জনজাতি মোর্চানি ভাইস প্রেসিডেন্ট মঙ্গলদেব বর্মন বখর ফাদ্রি বুকা সব বুঝাখা ত্রিপুরাসান বুঝাখা কিন্তু গোबां বড় তিনি অ জায়গা কমেন্ট খাইও বিজেপি খাইনিকে সৈ মুসুক তো नों ত্রিপুরা মতা খাইনিকে বুকেন नोंखौ ब सोंजानि बरं गाजा नोंखौ आसो बर काहाम हा कक सानसे रेगियाखौ दाखनो कक नि बुकुमनि कक सानसे रेगियाखौ सै मुसुक आपनि मांसिखौ बंगको हे दूर अब हाय मांसिखौ बर द राजनीति खाइने बर बंनि दलनि जे अजामा हजंनाय बर नुगे दा अब हाय अ कमेन्ट खाइदोमोन नुगे दा बुसुक सिप्लाय खबर अब आमन बाय सोंबो सादै गलायो सोंबो सावावन बले सोंबो केबे बियो गया नाय जागा बुसुक त्रिपुरा मथान बर बुसुक फादं अ केबे माथान बन थियो गेजों आमन बगै साथै गलायो दिनै जारा निउस हलानो आं सानाय सिनि मिडिया फ्रेन्ड संनो बर बबनो फुका खेदि मिडिया नि सामुं फोकास खायनानि जतनो फोकास खायमानो ब जागा हामियां दंखा ब जागा काहामुं दंखा ब जागा दम खालायनो नां मिडिया पार्सन ब आपनो फोकास मा खायनाय आदिनि मनु खाना फरकसा सिनि टिब्रासा बर मिडिया पार्सन बर बुजा बुसुक राजिमा सिजा बयखे मोनयो नोंखे टिब्रा लेन गेटा लेन हनि अर दिल्ली थाङै मसां खाय गुरै रांकामै खाय फैयो अरके टिब्रासानि गोबां मानसिनि टिब्रा मसा खाय मानुं दं मासाया गोबां मा दङ बं माखे नों नायलिया नोंना गेटा टिब्रा लेन नाय टिब्रासान हांकरिनो नाय बो आमन बगै जों अलरेडी एफआईआर बो खायनाय बुस्थां एफआईआर खायनाय जे नांगौमानि सरकार बगै जे प्रोसेस आ प्रोसेस जों खायनाय आमसु खायनो मीडिया पार्सन बेले बेले हामबाय रो आं निजे बो हरन निजे सय हामियापान मा फाययो मानदायो तांना ककलायावबो अ मानदाय बासिन बरक साना नांनाय सायमाना नांनाय अ मानदाय बासिन बर र बुजिना नांनाय दिने दुगान दोनाय जातिर बो खायनाय बर बुजिना नांनाय अ पुलिस प्रशासन आं हाइन दायो हा आयके आसुलाय दङ गबलाय दङ यां बहक दङ नुजा बहक मान परिसे फाइले लोके दल दल के आमी ताइ बारा कक सालिया जदन हामबाय हर काहाम ini जों मानदाय बाजारनि सिनि जों मानदायनि पार्टी फिस बा बीजेपी पार्टी फिस और बीजेपी पार्टी फिसो रमदी 7टा 7:30 दिगो टिब्रामो थानि बररो खाई और सुबाय बाई हर थांनि लांखा आमन बागै खबर मामा लगे लगे न आं yang फन खाइबे पुलिस नाव खबर का जदन खबर का बरक के पुलिस ओके साइमे आं जाव सांपुला ओके ओलो खबर नाय नेमानि पुलिस नि बुस्तांगो न अ टिब्रामो थानि जे गुन्दारो हररि गलां आबनि बागै आं पुलिस प्रशासन थानाय पुलिस नि बुस्तांगो जुदि टिब्रा मो थानि बर जुदि हररि तंग खांखाय बर तांगि रंया निचो आजागाव कयजना बं लगिबो गोदालदा तंगनि थाखाय आबनि बागै आं साना मुसुंगो दिनै जाराव बाहाय सामं खायनारानो आं विशेष खाय बंनो वार्निं होना मुसुंगो नर टिब्रासा दफा हानि बुलायलायि बरनो बुवै सिकिर बुवै बखर फातिर बुवै नर कोन दिन दफानि काहामनि बागै नरं नायाबो नरं गाय निजिनि बहक पुंनानि निजिनि न काहाम खायनानि अमनि बादे दाय कोन गरि खानं आबन बगै दिन टिब्रामा थारो विशेष खाय दिन टिब्रामा थारो पातनिमो बं प्रोग्राम दङ आबन बगै आं दिनो अ कोनो सनाय पातनिमो छिनि भारत जनता पार्टी बीजेपी नि फ्लेग काजे तंगनो बरक केबनो सिंगावै फ्लेग न फुसे खिबका आं आबन बगै आं एफआईआर खायनि कारण जों जे सायमामानि कोनो दलनि फ्लेग न फुnya हांगाय अ दलनि जे नायखल दङ अ जामाना फान फुन खायना नांनाय सिमहरन नांनाय
এরপরে যে সিস্টেম তখন অ সিস্টেম খাইনাंनाय কিন্তু বড় আমনো খাইয়া বড় বাহুদির ভনগো সেংসেং নিজনা রাজা হানি ওয়াংসুগै অবাকে যে খাইদोंमोन गुन्दागिरि खाइदोंमोन बमनो थंगाव खेबते फियो आबनि बगै दिनै जे सिनि जे मानदानि जे पार्टी बिसे जे हर फनां गलांमानि अ हर फनां रंनो बड़ बड़ 6-7 जना दङ सो पुलिस रिपोर्टबो दङ 6-7 जना बड़ अरन बड़ गोबां माने बाजार से पाइबायाखौ बड़ पुस्तकाव पूजानि जदन हम दं खाय असामताय नायनानि बाजार हाति खायनानि पाइनाय ओगो पाइनाय रक बाजार खायनाय रक हालाय जदन फाजा जथन कासे आतंक कौमि किरलायमानि ओंइ दंखा अ किरिमा बिसिमो से दिनै अ बाहायखेंलाय दं हांखाय बड़ दति बरसान थांजा नांनाय अमाहाय बड़ तिब्रासान थांजा नाया बड़ ककसिमसे थांजा किन्तु बड़ কোনো দিনও তিব্রাসান হাंग्राय बागे बड़ नाया दिनै बीजेपी पार्टी बिसबाय तामानाय কোনো माना करै अर नासिलना बादे ताई কোনো करै কয়েকদিন सिगां नर खोना 2 दिन सिगां हेजामाराव दिनै जनजाति मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट मंगलदेव बर्मन बखर फाद्रि बुखा सब बुजाखा तिब्रासान बुजाखा किन्तु गोबां बरफ दिनै अ जागा कमेन्ट खायो ए बीजेपी खायनिके सै मुसुक तो नों तिब्रा मथा खायनिके बुखन नों बो सोंजानि बरम राजा नोंखा आसे बरफ काहां हा कक सानसे रगियाखौ दाखनो कक नि बुखनि कक सानसे रगियाखौ सै मुसुक आपनि मांसिको बंगको हे दूर अब हाय मांसिको बर द राजनीति खायनि बर बंनि दलनि जे अजामा हजंनाय बर नुगे दा अब हाय अ कमेन्ट खायदोंमोन नुगे दा बुसु छिपलाय खबर अब आमन बाय सोंबो साले गलायो सोंबो सावावन बले सोंबो केबे बियोगिया नाय जागा बुसु तिब्रा मसान बर बुसु फांदं अ केबे मासान बन बियोगिया जों आमन बगै साथे गलायो दिनै जारा निउस हलानो आं सानाय सिनि मिडिया फ्रेन्ड सम नर बबनो बुका खेदि मिडिया नि सामं फोकास खायनानि जतनो फोकास खायमानो ब जागा हामियां दंखा ब जागा काहामुं दंखा ब जागा दम खालायना नां मिडिया पार्सन ब आपनो फोकास मा खायनाय आदिनि मनु खाना फरकसा सिनि तिब्रासा बर मिडिया पार्सन बर बुजा बुसुग राजिमा सिजा बयखे मोनयो नोंखे तिब्रा